खुलुमबाय नोंथांमोनखौ महिलारि वाइड एंगल चेनेलाव बरायबाय आं दा दंफैयो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि नैबे कचुबारिनि गोजोन फोथाराव गाबोननिफ्राय जानो थांगासिनो दङ 61थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि जा बोसोरारि जथुमा तो 2-3-4 मे 2022 मायथाइयाव बे गाबोननिफ्रायनो जानो थांगासिनो दङ तो बे जाहैबाय गाहाय लांगोना तो नैबे थांलाय फैलायनि लामाया बे रङिया जाना फैनानै थोंजों बगामाथि थांनाय लामानि साखाथियावनो बे तो नायलां नोंथांमोना नै बे समाव गाहाय लांगोनाया जागासिनो दङ तो सिंखिजाय थांनानै माखासे आपडेटफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो लादों। गाहाय लांगोनानि सिंथिं हाबबोबाय तो गिबियावनो नाय माबायदि समायना डिजाइन तो बे लांगोनायाव हाबबोनानै नुनो मोन्दों मोनफ्रोमबो राव हारिमु हारि हारिसानि ड्रेसखौ नोजोर होनाय जादों मानो होनब्ला माइ हेन्डलुम माइ प्राइड होननाय मोनसे बेवहाय समायना डिजाइन खालामनानै मोनफ्रोमबो हारि हारिसानि ड्रेस गाननाय जोमनायफोरखौ दिन्थिनो नागिरदों तो बेवहाय गुबुन गुबुन हारि हारिसानि जि ड्रेस बेखौ मोजाङै दिन्थिदों स' नायनानै ला बेवहाय जेसेबां अखा हायोब्लाबो खुनु हाब्रु जानायनि चान्स गैला पारमानेन्ट स्टेज खालामनाय बायदि जादों स' थारैनो बे 61थि बोसोरारि जा बर' थुनलाइ आफादनि जथुमा बे मोनसे जारिमिनारि जानो थांगासिनो दङ मानो होनब्ला आं मिथिनायाव बा आं नुबोनायाव दिनैसिम बेबायदि जाफेराखै बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो बोसोरारि जथुमायाव थारैनो साननो गोनां आरो बे जथुमायाव जोंनि भारत हादरनि हादोरगिरि मानगोनां रामनाथ क'विंद सारा स्पेसियेलि बेवहाय बाहागो लानो फैदों बेनि थाखायनो एसे लेट जाबाय बिथांखौ माने बिथांनि डेटखौ लानायावनो तो बिथाङा सफैनाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन नेशनेल मेडियाफ्रा बेवहाय फैगोन थारैनो जोंनि राव हारिमु बे जथुमानि गेजेरजों सारा बुहुमाव गुबुन हारिफोरनि मादाव बे बर' राव हारिमुवा नुजानो थांगासिनो दङ तो नोंथांमोनखौ बे ब्लगनि गेजेरजों बे सुंद' आपडेटनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायो नोंथांमोना जेसेबां हायो बेवहाय बाहागो लाफै मेन लांगोनानिफ्राय नैखिजा साब मोनसे वे खालामदों मानो होनब्ला बै सिगाङाव जोंनि बर'नि जा नबथि बेखौ दिन्थिनो नागिरदों आरो गुबुन गुबुन जायगाथिं थांनो थाखाय बे रुटफोरखौ खालामना होनाय जादों तो रुट मेप नोंथांमोना मोनगोन तो बे मेन स्टेजसिम थांग्रानि ओमफ्राय माखासे आपडेटखौ नोंथांमोननो दिनै माने सामारि आरो माने थुलमुल गासैखौबो दिन्थिलांनो नाजागोन दिनै माने सुंद'यै तो नायनानै लादो मेन स्टेजआ नैबे समाव जागासिनो दङ एसे गोलाव नाय बैनिफ्राय जागायनानै बैसिम तो बेसेबां गुवार एरिया आरो बेसेबां सुबुं बेवहाय गेदारिं जानो हागोन साननानै नायथाव तो थारैनो जोबोर VIP जागोन आरो बे स्टेजआ मानो होनब्ला बेवहायनो जोंनि भारत हादरनि मानगोनां हादोरगिरि रामनाथ क'विंद सारा लोगोसे गासै गुबुन गुबुन रायजोनि मानगोनां मन्थ्रि बिथांमोना बेवहाय सफैगोन तो कन्टिनिउ सोलिगासिनो दङ एसे गुवार थारमाने बेवहाय बैसां स्टाइल खालामना होनाय जादों मानो होनब्ला सिङाव हाब्रु जागोन नालाय बेखौ बैसांजोंनो कभार खालामजोबदो आरो मोनसे माने पारमानेन्ट मबाइल टावार बायदि लगायखाबाय नै नेटवर्कनि प्रब्लेम जानाय नङा होनदां बे मबाइल टावार तो नायना ला बे खेबाव जानो हागौ मबाइल नेटवर्कनि प्रब्लेम जायाबो जानो हागौ मानो होनब्ला मा कम्पेनिनि टावार खिन्थु बुंनाय आरो खिन्थु मबाइल नेटवर्कनि फेसिलिटि खालामदो आरो मोजाङै दुनियानि मानसि मेन स्टेजनि साखाथियावनो दङ बे एक्जिबिशना तो बे एक्जिबिशनखौ रुंसारि हलधर उजिर आरो लेट मनेश्वर बर' मेम'रियेल एक्जिबिशन मुङै दोननाय जादों तो बे मेन स्टेज बे गाहाय लांगोना मेन स्टेज बे गाहाय मेन स्टेजनिफ्रायनो बे जाबाय जोंनि एक्जिबिशन स' नोंथांमोना बेवहाय हाबनो हागोन तो नैबे नायला बे समाव हर बे खामानिया सोलिगासिनो दङ एक्जिबिशन सिङाव हाबबोबाय बे जाहैबाय एक्जिबिशननि गेजेरनि बे स्टेज बेवहाय माखासे माने आयदानि सायाव प्रग्राम जाबायानो थागोन एक्जिबिशन नायबाय थागोन तो बे गुवार एरिया तो बेबो गायग्रा दुब्लिसो तो नैबे समाव हाब्रु माने बहुत गारि हाबनाय जादोंमोन ना गेजेराव अब्लाबो बेहाय हाबबोनाय जिथु मेन लांगोनानिफ्राय बे सेन्ट ग्रेभेल होनाय जादों स' बेफोर एरियाया गासैबो एक्जिबिशन नायनोसै गाबोननिफ्राय माबायदि बेवहाय माबा जायो तो नैबे समाव गुबुन गुबुन जायगानि माने फालांगि खालामग्रा बिथांमोना बेवहाय एक्जिबिशनाव जायफोर दुखान होदों बिथांमोना माल सोगासिनो थानायखौ नुनो मोन्दों तो गासैबो माने जाफुंजोबाखै आरोना थांगासिनो दङ तो सेन्ट ग्रेभेल होदों सिन्था गैया सिन्थानि खुनु खारन गैया लामा थाबायना नायदिंनो हागोन ना बे जाहैबाय डेलिगेट हाउस थान्दै जुथुमा जायफोर थान्दै फैगोन बिथांमोनखौ बेवहायनो माने जायगाखौ थिखानाय दङ तो बेयो
मेन स्टेजनिफ्राय थोंजों माने एग्जिबिशननि साखाथियावनो तो नायनि बेसे गुवार एरिया बे थान्दैनि जा जुथुम बेयाव थान्दै जुथुम जिरायगोन बेखौ नायनानै ला बेसेबां गुवार एरिया जोबोर गुवार एरिया बे थान्दै जुथुम बा डेलिगेट हाउसखौ सुबुंनि आलारि रुंसारि तनुराम बर' गोसोखां थान्दै जुथुमसालि बिथांनि मुङाव दोननाय जादों तो नोंथांमोना नायनानै ला बे गासै एरियाया नोंथांमोननो देखायनो लादों बे आपडेटनि गेजेरजों जामुंसालि जोंहा जानाय बे जानायनि थाखाय दोनथैनि जामुंसालि बेनो खाथियावनो तो नोंथांमोना नाय बै जायो मेन स्टेज एग्जिबिशन डेलिगेट हल आरो नैबे जामुंसालि दानिया हाबलांगासिनो दं जामुंसालि नायनि बेसे गुवार बेहायबो खामानिया सोलिलांगासिनो दङ तो गाबोननिफ्राय बेवहाय दाब दाब जायगानिफ्राय फैनाय सुबुंफ्रा बेवहायनो जानो थाखाय बे जायगा खालामनाय जादों तो बे जाहैबाय डाइनिं हल नायनानै लानि एसे गुवार एरियाया गुवारानो बे जाहैबाय जानायनि थाखाय मोननै पार्ट बानायनाय जादों बे मोनसे बै मोनसे माने जुदि बेखिंजाय जाबाय थायोब्ला बै मोनसेथिं खालि आरो बेखिं जाखांब्ला बेखिं स्टार्ट तो बे जाहैबाय जानायनि हल फोजोबनो लाबाय तो गासै बर' हारिनि आंगोनि आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन राव हारिमु मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ बे 63थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि बे जुथुमायाव बाहागो लाफैनो खावलायबाय लोगोसे जोंनि बर' हारिजों लोगोसे गुबुन राव हारिमु हारिसानि गासै सुबुंफोरखौबो बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरबाय जाहाथे नोंथांमोना बेवहाय बाहागो लाफैयो भिडिअखौ फोजोबथ'नोसै आरो लोगोसे बे भिडिअनि गेजेरजोंनो भारत हादरनि हादोरगिरि बिथां मानव गेदेर रामनाथ कविन्द बिथांखौबो सक्सेसफुलि बेयाव मोजाङै मोजां सफैथों लोगोसे जोंनि बर' हारिनि राव हारिमुवा बिथांनि गेजेरजों बिथांमोननि फैनायजों नेशनेल मिडियानि गेजेरजों आरोबाव आगानसे गोसारगोन होनना आसा थिबाय आरो बानजाय आफादनि जा थांखि बानजाय आफादा जा थांखि लानानै बेखौ मावफुंनो लादों बेबो सक्सेसफुल जाथों लोगोसे बोथोरा मोजाङै मोजां थांथों आरो गासैबो थांलाय फैलाय हान्था मेलाखौ नोंथांमोना निजेनि सुबिदा मथे नायनो हागोन लोगोसे जोंनि नियारेस्ट रेलवे स्टेशनाथ' रङिया जाखाबाय दा नोंथांमोना मोजाङैनो मिथिखागौ दा नोंथांमोननि थांलाय फैलायनि सुबिदायै नोंथांमोना हान्था मेलाखौ नागिरना लानो हागोन तो मबाइल नेटवर्कनि बांद्राय प्रब्लेम जायाबो जानो हागौ मानो होनब्ला आं दहाय सिगाङाव मबाइल टावार नुदों नायनि माबायदि जायो तो स्पेसियेलि 4 तारिख खालि बेवहाय डेन्जार ट्राफिक जागोन आरो रुल्स एन्ड रेगुलेसना 4 तारिखआव जोबोर माने स्ट्रिक्ट जागोन स' नोंथांमोना नोंथांमोननि सेफटिखौ नायनानै सेफटि मेजारखौ लानानै नोंथांमोना बेसिम फै आसा खालामो लोगोसे जोबथारनायाव मोनसे खावलायनो सानदों बे भिडिअनि गेजेरजों जोंनि जाखांबोफुनाय लाइमोन सेंग्राफ्रा जाहाथे गावनि जिउखौ बेसेन गोसा साननानै अभार स्पिडाव बाइक सालायलाबाया मानो होनबा बेयाव ओरैनोबाबो ट्राफिकआ जाखागोन स' नोंथांमोना बेखौ नोजोर होनानै बेसिम फैगोन आसा खालामो बानजाय आफादनि बे 61थि जानो गोनां बोसोरारि जा बर' थुनलाइ आफादनि बेयो सक्सेसफुल जाफुंथों आं सानथामनि थाखाय बेवहाय फैदों स' नोंथांमोननो जेसेबां हायो आपडेट होलांबाय दं थ' दिनैनि बे आपडेट भिडिअ बेखिनियानोसै मोनाबायबो